डिसिफोरखौनो पावारखौ हरजोब्बाय बाउन्डारि दानजाजोबनोसै 17 बोसोरनि उनाव गोबां डेभेलपमेन्टनि खामानि दामानि जाखांनायनि उनाव बै समनि एबसुनि आफादगिरि प्रमद बर' इउपिपिनि माखासे लिडारफोर एनडिपिनि मोनब्रै फेक्सननि लिडारफोरखौ दिल्लीयाव लांनानै ड्राफ्टखौ सिगाङाव दिन्थिया हसिया हरखाब रोखोमैनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दिल्लीयाव गोदान मोनसे गोरोबथा खालामनाय जाबाय। बे गोरोबथा खालामनाय समाव बर'नि खुनु आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों रावबो सावरायाखै। ना भारतखौनो सावरायदों ना बर' आफादफ्रा सावरायदों, एबसु सावरायदों ना एनडिपि सावरायदों। आरो बिटिडिनि जेसेबां खोलाहा मोनखानाय बाउन्डारि सिमा गामिफोर जेराव नन ट्राइबेल पपुलेसना बांसिन बेखौ दानजोबनानै गोदान माखासे डेभेलपमेन्ट क्रस होजोब्बाय। मिथिसननो थाखाय माखासे बाथ्राखौ रोखायै बुंनानै होनो आं लुबैदों। आसोल बाथ्राफ्रा जाबाय जे 2003 मायथाइयाव बिएनपिनि नेताफोरजों दैदेनगिरिफोरजों गोदोनि एनडिए सरकार आसाम सरकारा ट्राइपार्टाइट टक्स खालामै जोबथानायाव 2003 नि 10 फेब्रुवारियाव गोदान मोनसे एकर्ड साइन खालामदोंमोन। बे एकर्डनि गेजेरजों बिटिडि मुंनि मोनसे अट'नमास टेरिटरिनि जोनोम जादोंमोन आरो बे बिटिडि ओनसोलखौ बेंनो थाखायनो भारत संबिजितनि 6थि सिडिउलखौ सोदांलायनानैब्लाबो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल नामनि मोनसे गभर्नमेन्ट मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ एपारेटआ दानानै होदोंमोन आरो बिनि गेजेरजों मेक्सिमाम अट'नमि बर'फोरनो होनाय जादोंमोन। आरो बे बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टआव गासै 3079 गामि हाबदोंमोन। ओमफ्राय 95 गोदान गामि हाबबावनांगौ। नाथाय मा जाहैबाय 17 बोसोरनि उनाव गोबां डेभेलपमेन्टनि खामानि दामानि जाखांनायनि उनाव बै समनि एबसुनि आफादगिरि प्रमद बर' इउपिपिनि माखासे लिडारफोर एनडिपिनि मोनब्रै फेक्सननि लिडारफोरखौ दिल्लीयाव लांनानै ड्राफ्टखौ सिगाङाव दिन्थिया हसिया हरखाब रोखोमैनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दिल्लीयाव गोदान मोनसे गोरोबथा खालामनाय जाबाय। बे गोरोबथा खालामनाय समाव बर'नि खुनु आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों रावबो सावरायाखै। ना भारतखौनो सावरायदों ना बर' आफादफ्रा सावरायदों, एबसु सावरायदों ना एनडिपि सावरायदों। सावरायाजासे रावखौ फोथायनायाव लाखियाजासेनो मा खालामबाय हरखाबै हरजों हर लाखोमालायनानै गोदान मोनसे गोरोबथा खालामबाय आरो बिटिडिनि नामखौ माबा बिटिआर दोनबाय जाहैबाय। आरो बिटिडिनि जेसेबां खोलाहा मोनखानाय बाउन्डारि सिमा गामिफोर जेराव नन ट्राइबेल पपुलेसना बांसिन बेखौ दानजोबनानै गोदान माखासे डेभेलपमेन्ट क्रस होजोब्बाय। लोगोसे जिखिनि अट'नमिनि डिग्री पावार एन्ड फांसन होदोंमोन बेखौबो दाननानै लांफिननायनि 2020 नि 28 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै फारि फारि गांसे ना गांसे मोनसे ना मोनसे गोदान अर्डार नटिफिकेसन होजोब्बाय। डिसिफोरखौनो पावारखौ हरजोब्बाय बाउन्डारि दानजाजोबनोसै। दा 3079 गामिफोरनिफ्राय जुदि 1200-1000 खान जुदि गामि दानजाबावोब्ला मा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जाबावगोन बे, मा सिस्टेम जाबावगोन बे। बेनि एग्जाम्पलखौ जों मोनबावबाय नै दाख्लै कयेक बोसोर सिगां 2022आव उदालगुरि जिल्लानि गोदान मेपा मा रोखोम जागोन बिनि मेपखौ खोनानो मोननाय मथेब्ला आनजाद नायनो थाखाय बाउन्डारि कमिसना हगारदों जाहैबाय माबायाव ससियेल मिडियायाव दानख्लाबजोब्बाय। दा थांखि मा जाहैबाय साबजेक्टआबो दानजाजोबनोसै, पावाराबो लांजाजोबनोसै, हायाबो गैला। थांखि मा जागोन जोंनि बड'लेण्डनि जिथु कनसेप्ट बे कनसेप्टआ दिनै सेस जाबाय। दा जों बुंदोंमोन सावरायनांगौ, सावरायनो गोसो गैयासै। लास्टआव थाङै उफाय गैयैयाव बोसोरनि बारनायनि उनाव जोङो गुवाहाटी हाइकर्ट सुप्रिम कर्टनि मदद बिहैनो गोनां जादों। थांनाय दाख्लै
2022 मायथाइनि डिसेम्बर दानाव गुवाहाटी हाइकर्टआव जों मोनसे PIL केस होदों गुवाहाटी हाइकर्टआव आरो बे PIL केसनि हियारिंआ दाख्लै मार्च मासनि 17 तारिखआव जानानै दंमोन। बेवहाय जोंहा साथाम उकिल दं। सासे सुप्रिम कर्टनि उकिल मनज गस्वामी, गुवाहाटी हाइकर्टनि बिराद सेनियर गोरों सासे एडभकेट दं कमलयान चौधुरी, सासे जुनियर उकिल दं राणा सिंहा। दा बिथां साथाममोना प्लिड खालामनायाव बुंदों जे बर'फोरनो सिगाङाव 6 सिडुलखौ होनाय जायाखैमोन, नाथाय अटल बिहारी वाजपेयीनि दिनाव बर'फोर मेक्सिमाम अट'नमि 6 सिडुलखौ एमेन्डमेन्ट खालामनानैब्लाबो BTC होनाय जादों। मेक्सिमाम अट'नमि पावार एन्ड फांसन साबजेक्ट गोबां होदोंमोन, नाथाय दुर्भाग्यजनकभावे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि खुनु आफादनि दैदेनगिरि सावराया हसिया हरखाबै गोदान एकर्ड खालामनानै आरो बे गोदान एकर्डनि माखासे जास्टिफिकेसन क्लजफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि नामाव दहाय होनानै BTCनि पावार एन्ड फांसन बाउन्डारिखौ लांजोबफिननो नागिरदों। बिराद दुखुनांथाव। बेखायनो अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ बे बर'फोरनो जास्टिस होनांगौ, बिराद अन्याय जानो थांगासिनो दं। बेबायदि होननानै प्लिड खालामनायाव अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिस बिथाङा, आंबो बेवहाय हाजिर दंमोन बे बिसारसालियाव, बिथाङा बुंदों बिदि बिराद दुखुनांथाव। इट इज ए भेरि इन्टारेस्टिं केस। बेखौ लानांगौ होनना लाबाय, आजावबाय, एक्सेप्ट खालामबाय। लोगो लोगो भारत गभर्नमेन्टनिफ्राय फैदों एडिशनेल सलिसिटर जेनेरेल, आसाम गभर्नमेन्टनि एडभकेट जेनेरेल, BTCनिफ्राय सानै दंमोन एडभकेट, बिथांमोननो लोगो लोगो नटिसखौ इसु खालामो आरो 4 सप्ताहनि गेजेराव बिथांमोना बे मोनथाम गभर्नमेन्टआ गुवाहाटी हाइकर्टआव गावसोरनि खैफोदखौ होनांगौ आरो फैगौ मे दाननि 9 तारिखआव आरोबाव सेकेन्ड हियरिं जागोन। दा मेटारा केसआ अलरेडि गुवाहाटी हाइकर्टनि डमेनाव थांबाय। बेखौ लानानै गावजों गावनि गेजेराव सोरनिबा मुर्ति बानायना सावनाय आरिनाय, सैमा अमा हाननाय, लासिं सिं माबोरै जाखो? मैया खोनानो मोन्दों जोंनि मुसुखा बानायनानै सावला जोब्बाय जाहैबाय। आंखौथ' जुथा सेन्देलजों जोबावदों, आं दहायसो नुसनदों। ओमफ्राय जोंनि माखासे केस होग्रा लोगोफोरखौ न'आव थाङै थाङै सिगिहैदों। इउटुबनि चेनेलनि मानसि लांनानै उल्थां फाल्थां इन्टारभिउ लाहैदों। आंनो थगायनानै लायदों सहि आरो दा फोसावगासिनो दं मिसा मिसि खोथा। जोंनो एसे हल बिटिआरनि सुक्तिनि एगेन्स्टनो केस होदों होननानै बे मिसा खोथा। जोङो होनदों जे 2003आव बिएलपिजों सुक्ति जानानै जे बिटिएडिआर BTCनि जे बाउन्डारि 3079 गामि हाबखाबाय, 95 गामि हाबबावनांगौ, बे मोनसेबो गामि दानजानो मोना। जेसेबां पावार एन्ड फांसन साबजेक्ट होबाय, मोनसेबो पावार एन्ड फांसन एमाउन्ट डिग्रि दानो मोना, मोनसेबो साबजेक्ट दानो मोना। BTC आरो बिटिएडिआर सिगाङाव जेरै दं दा जेरै दं एज इट इज बेनि स्टेटासखौ बे मेनटेन जानांगौ, रेस्ट'र जानांगौ। जोंनि आपिलनि मेइन मन्थ्रआ बिसोर। सोरबा NDPनि केसआव उइद्र' जानाङा, NDPनि बिदा फंबाया आफ्टार सारेन्डार रिलिफ मोननाङा, रिलिफ मोननाङा, साख्रि मोना जों बुंनो थाङाखै। कार्बि आंलंनि बर' फिसाफ्रा ट्राइबेल स्टेटास मोननांगौ, जों बेखौ होबथानो थाङाखै। बुरलुंबुथुरनि खोलानि जिथु बर'फोर, बिसोर जे बर' कालचाराल थानाय काउन्सिल मोनबाय, बेखौ जों होबथानो नागिराखै। सनितपुर गहपुरनि सिमा हाबनांगौ जों होबथायाखै, बरंसो जोङो थांनाय 25 जानुवारियाव 2022 तारिखनि 25 जानुवारियाव बै समनि बाउन्डारि कमिसननि चेयारमेन PV भार्मा बिथांखौ लोगो हमनानै जों बुंदों मा संकष्ट पासनै संकष्ट सौदियासिम बड'लेण्डनि बाउन्डारियाव सोजोबनांगौ होननानै जोंनाव रेकर्ड फारसे दंगासिनो। मा मोनसे खोथा बुंबाय बिसोर। आरो BLCआ जेब्ला एकर्ड खालामो 2003आव जिखिनि गामि बिजोंनि गामिनि लिस्टखौ एनेक्सार नाम्बार 1 सोदों, एकर्डआव दं। एनेक्सार 295 भिलेजनि लिस्ट होदों। खिन्थु बे एबसु NDP UBPआव जि गोदान सुक्ति खालामदों, मा एरिया मा गामिया हाबदेरबावनांगौ बेनि एनेक्सार गामिनि लिस्ट गैया। बियो बेनिसो रायजोखौ थगायबाय जागोन नामा? जोंबो बिगासिनो दं, हाबसिगौमोन बे सानसुमा खुंगौमोना केस होनानै
सनितपुर जिल्लानि बर'फोरा हाबोना बर'फोरा हाबनो मोनला लखिमपुर हाबनो मोनला बिसाखोदा बुंलाबायदों मानो देखायनो हायाखै एनेक्सनानो गैया आरो मोनसे खोथा बिराद रोखा रायजो राजाफोर 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि साननै सिगां बै समनि फाइनेन्स मिनिस्टार आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीयाव मोनसे साংবাদিक मेल खुंनानै फंसे बाथ्रा रोखायै बुंखादों साननैसोनि उनावनो बर'फोरजों गोदान मोनसे गोरोबथा जानोसै बिराद गोदान गोरोबथा आरो बे गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्ड रायजोबो जाया इउनियन टेरिटरि जाया आरो आनडिभाइडेड सनितपुर जिल्लानि गंसेबो गोदान गामि हाबा बिनि साननैनि उनाव 27 जानुवारियाव दिल्लीयाव गोदान सुक्ति जाबाय सुक्तियाव सहि लाग्रो मोनानो मालाय थेले प्रेस मिट खुंनानै बुंबावबाय दिनै बिराद गोदान गोदान सुक्ति जाबाय बर'फोरजों आरो बे सुक्तिनि दारा इउटिबो जाया बै समाव इउटिसि जागोन माबा जागोन बिराद गन्डगलमोन ना बिराद फोसावलाबायदोंमोन सेपारेट स्टेट बड'लेण्डबो जाया और ओनाबुर भाई सकले एक भय करिও नालागे এই শক্তির দ্বারা অবিভক্ত শোণিতপুর জেলা এখনো নতুন গাঁও অন্তর্ভুক্ত নহয় বরঞ্চ আপনাদেরকে নির্ভীকভাবে ফুর্তি খুশি পিকনিক খাবো লাগে হ্যাঁ বম ফুটাবো লাগে বিড়িখौबो खोथा होनबावदों आरो अनेक रायजो राजा नुबाय खोनाबाय बिसोर जोंखौ मा दाय होनो नागिरदों बे प्रमद बाबु मोना दिगोन बाबु मोना बे गोविन्द बाबु मोना बड'लेण्डखौ जोंसो दादों जों लुनाय बे बड'लेण्डखौ सोरबा प्रमद बर' सोरबा दिपेन बर' सोरबा गोविन्द बाबु मावनायखौ फाननानै जानायनि खुनु गैया खुनु राइट बड'लेण्डनि थाखाय जों सारा जिन्दगी जिबनाव सेक्रिफाइस खालामदों 5000 नोंनि आंनि बिदा फंबाय बिबो बे गावसिनि बेसेन गोसा जिउखौ दान होनानै मुंख्लं जानानै थांबाय 500 जननि बांसिन जोंनि आइ माव बिनारफोर जिनाहारि खालामजादों 1988 नि 27 जानुवारिनि हरसेखालि बिसमुरिनि ओनसोलाव माने मा माने भंका मानिगावआव हरसेनि गेजेराव 12 जन आइजोखौ जिनाहारि खालामदों सासे हिनजाव सिख्ला उन्दै सासे 70 बोसोर बैसोनि बुरैखौ बिसोर लासिं सिं दुखुनांथाव बेखायनो आइफोर आफाफोर बर' फिसाफोर बबे नंगौ बबे नङा मोजां बिजिरना नाय सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ जिल्लानि लखिमपुर जिल्लानि बर' फिसाफोरखौ जों खावलायनो लुबैदों बे नेताफ्रा जुदि सोनो गोसो दंमोनब्ला बे बोसोरनि गेजेराव मानो बाउन्डारि कमिसनखौ लांनो हायाखै आरो बाउन्डारि कमिसननि सिगांनि चेयारमेनखौ जों लोगो हमब्लानो बुंदोंमोन जे सानजा मानो थाङाखै बिसोरहा बुंदों सानजा थांनायनि जोंहा अधिकार गैया देयर इज नो डाइरेक्शन to proceed towards eastern boundary limit जोंनो होखादों ओमफ्राय इन्टारेस्टिंनि मा जाहैदों बिटिआरआवथ' सोनो हाखाब्ला दानिया नै दाखालि जानुवारि मासनि गेजेराव बिश्वनाथ आरो बिनिफ्राय सनितपुर जिल्लानि बर' गामिफोरखौ बड'लेण्ड बर' फौजारि अट'न'मिक काउन्सिलाव सोनो होननानै दिसपुरनिफ्राय WBD डिपार्टमेन्ट जइन्ट सेक्रेटारिया अर्डार हरदों सनितपुरनि डिसि आरो बिश्वनाथ डिसिनो 8 फेब्रुवारिनि गेजेराव लिस्टखौ दाखिल खालामदों उनाव हुलुस्थुल दावराव-दावसि जाबाय लोगो लोगो बै स्टेटखौ उइद्र' खालामफिनबाय नांथ'ला होनबाय दाना 22 फेब्रुवारियाव जा उल्थावगुरा ब्रह्म केबिनेट मन्थ्रिया सनितपुराव थांनानै तेजपुराव डिसिनि बांलायाव मिटिं खुंनानै कनफारेन्स हल मिटिं खुंनानै पन्चायती राजआव हाबद्रायाबा नोंसिनि बे जिल्ला मोननैखौ सोनो हानाय नङा पन्चायती राजआव सोहोनांगौ पन्चायती राजआव सोनो थाखायसो एसेबां गहपुरनि मानसिया खेबनै मासाग्रा खालामजाबाय 1983 1989 आव 500नि खम मानसि थैयाखै बहाय गहपुर ओनसोलाव बोरै थगायाखै लासिंसिं दिनै बिसोर बे कसारि काउन्सिलाव सोनो हाया बिटिआरआवसो बिसोर बाद गैखाया एनेक्सारावनो गैया एकर्डआवनो गैया सहिबो गैया रावनिबो दा जुदि बिसोरो सनितपुरसिम बबाके बुङो लखिमपुर जिल्लानि माबाके गोदो गहपुरनि मासाग्राव एफेक्टेड जानाय सिमुलिगुरि ओनसोल बिनि 15खान गामि सोगोन जों बोरै हागोन बिसोर मा मिजिं पावार दं नै दाख्लैसिम प्रमद बाबुआ बुंगासिनो दंमोन
आरो बेनिफ्राय डिफेन्स बाबुआ हाबो दाबो नोंसिना हाबो मानो हायाखै मानो बर' कसारि काउन्सिलावसो सोनोसै होननानै लिस्ट बिहरनानै स्टे हरदो हरबाय बेथ' रेखा फोरमान दा रायजोफ्रा बुजिनांगौ थगायगासिनो दं बिसोरो बेखायनो आइफोराबो इमसनजों थांनानै लाब गैया नोंथांमोननि ओनसोलखौ जायगाखौ सोनो थाखाय थैथां जों दाबो जुजिगासिनो दं बाउन्डारि कमिसननि चेयारमेनखौ 25 जानुवारियाव जोङो 2022 लोगो हमदों बेवहाय जों मेम'रेन्डाम होदों संकष्ट सौदियासिम जानांगौ बड'लेण्डनि सिमाया मा संकष्ट फार्स्टनि दंलाय ओमफ्राय पिडिएफनि आमोलाव मा खालामदों बे गबिन्द बसुमतारी बाबुमोननि पेट्रनेसआव दाना हानाय पिडिएफनि गभर्नमेन्ट एकाउन्टखौसो नार्जारिनि दिन्थिजोबनाय बै समनि बिसिआव हाबखानाय 523 खान गामिखौ दानख्लाबजोबदों लाजिया बिसोरा मालाया सोनायखौ 523 खान गामिखौ दानख्लाबजोबदों आरो दिनै जोङो गोदो सोना गारबोनाय बिसिनि बाउन्डारि बिएलपि नेताफ्रा सोना गालांनाय जे 3079 बिटिडिनि गामि बेखौ दाननानै होनायनि मा राइट बिसोर दं बबे रेभिनिउ भिलेजाव बेसेबां हारसा दं बेसेबां नन ट्राइबेल बिदि खोथा गैया वान्स ए एरिया इज डिक्लेयार्ड एज ए ट्राइबेल एरिया बेखौ दाननो मोननाय कुइसन गैया जोंनि नर्थ इस्टआव गासै 10टा अट'नमास डिस्ट्रिक्ट दङ कुनु मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्टनि बाउन्डारिखौ दानाखै कुनु डिस्ट्रिक्टनि पावार एन्ड फान्सखौ दानाखै बरंस नै 2020आव कार्बि मिलिटेन्टफोरजों गोदान जे एकर्ड जादों बे एकर्ड मथे मा खालामदों माखासे साबजेक्ट गोदान पावार एन्ड फांसन होबावदों रिजार्भ खथानि प्रभिजन गैयाबाबो डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव बिसोरनाव रिजार्भ खथानि प्रभिजन दोनबावदों जोंनिखौ आरो दाननोसो नागिरदों बोरै बेखौ सहायनांगौ जाखो बेसे बिराद दुखुनांथाव रायजोफोर असे खोथा बबे बेखौ मोजाङै खोनासं ट्राइबेल बेल्टनि रैखाथिनियाव मा राहा लादों ओमफ्राय बहायबो मोनसे बाथ्रा बुंनो गोनां दं लेन्ड एन्ड रेभिनिउ मेटारा अलरेडि 6 शेड्युलनि आर्टिकल 244 साब क्लज 2 नि पेराग्राफ 3b मथे लेन्ड एन्ड रेभिनिउ साबजेक्ट बा डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो ट्रेन्सफार खालामखांबाय ट्रेन्सफार जाखांनायनि उनाव बे सेमोनहाय जुलाइ दाननि गेजेराव बिटिडिआव मोनब्रै जिल्लानि सिङाव जेसेबां ट्राइबेल बेल्टफोर दं एसे होल गरखा जातिफोरखौ नेपाल गरखा नामजों प्रटेक्टेड क्लासाव सोनानै बड'लेण्डनि जुदि एक्जिस्टेन्स सार्भाइभेल बर' जातिनि अस्तित्व एक्जिस्टेन्स सार्भाइभेल बेखौ फोजोबनो थाखाय प्रटेक्टेड सोनांगौ अब्ला बे जोंनि बिटिसिनो होखानाय जिथु साबजेक्ट पावार एन्ड फांसन बेवहाय एनक्ल'ज खालामनाय जायाखै It is sheer violation of the constitutional provision. Clause number 7.2. Why am I liberal? BTR according clause number 7.2. बड'लेण्ड ओनसोल जेसेबां हा खास दं मोसौ गुमग्रा गमात दं दैमा दैसानि दैब' एरिया दं हा वाटार बडिज दं बिनि मालिकआ दा आसामखौनो जासिगोन जाहैबाय That means बड'लेण्डनि सिङावनो एनक्लेभ बानायसै आसामनि एनक्लेभ बेहाय गावसोर इन्डास्ट्रि गायसंनाय गुबुन जातिनि मानसिफोर सुबि गावसोरनि किसानि खोथासै आरो बोरै जाखो बेयो बिराद दुखुनांथाव आसोल बाथ्राफ्रा बेफोरसो दा बेफोर जिनिसखौ असे खोथाखौ जोंनि आइ आफारा जोंसो खिन्थानो गोसो गैया आरो जोंखौबो खिन्थानो गोसो गैया दा खोनानो मोन्दों गाबोननिफ्राय ना दिनैनिफ्राय एखे हाजार हाजार इउटुब चेनेलनि मानसिखौ बायजोबनानै भारा लानानै गामि गामि हाबनानै इन्टारभिउ लाहोगोन जाहैबाय जोंनि एगेन्सै आरो बिटिआर थांना था होननानै आरोखि जबरदस्ति अराय दै लोङिखौ दै लोंसो मोननो नागिरदों दा बे प्रमद बाबुमोना बे दिपेन बाबुमोना लासिं सिं दाबो समय दं गावखौ रेक्टिफाइ खालामनायनि जोंहा नांलाय खमलाय खालामनो गोसो गैया बर' जाति बिराद सुसाइड जाति सोद्रोम जाति सान्थिखौ मोजां मोनग्रा जाति थांनाय 30-40-50 बोसोराव दावहा नांबाय गावजों गाव थैबाय मालायजोंबो बुथारजों बेसेबां थैबावनो बेसेबां असान्ति खालामजाबावलाय दा बे असान्तिनि दाबानाव फोजोबनानै जाहाथे बड'लेण्ड ओनसोलाव खुनु दिन डेभेलप जाया आउट अफ फ्रास्ट्रेसन बड'लेण्ड बिदायखौ गारो बे खायदाजों दा खालामगासिनो जों मोनसे एग्जाम्पल होनो हायो आइ आफारा जिल्लाफोर
15th century early part of 아메리카खौ इउर'पियाननिफ्राय थांनानै कल'नाइजारफ्रा नेटिभ इन्डियान रेड इन्डियानफोरखौ जेरै गोसो दावहा नांनानै बायदिसिना गाज्रि बुद्धिजों बुथारनानै दावहाव सिथारनानै बायदिसिना बेराम रानना हैनानै गोसार होनानै बिसोरखौ फोजोबजोबनानै जे खारबा जे खरसा खालामदों जोंखौबो दिनै बे फ्रि इन्डियानि सिङाव जेखिनि मुसासे बर' फिसाफोर ट्राइबेल दं जों फोजोबनो बेखौ लाहार फाहार खायदाफोरखौ खालामो बेखौ जों स्ट्रंलि कन्डेम खालामो जोङो गोरलैयाव जेंनायाव गैया बेखायनो जोङो भारत गभर्नमेन्टखौ दाख्लै जानुवारिनि 1 तारिख जानुवारि 27 तारिखआव जोङो दिल्लीसिम प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो क'क्राझारनि डिसिनि थ्रुयै मेम'रेन्डाम रिमाइन्डार हरनानै जों बुंदों जेन बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश पलिटिकेल डायलग इमिडिएटलि फज'नांगौ जाहाथे बड'लेण्ड इस्युआ वान्स फर अल जुगामियै जाहाथे सुस्रांजायो आरो जोंनि डिमान्डआ जोंनि आबदारा बेनो आरो